लोगोफोर गाबोन मानि इलेक्सन रिजाल्टआ फैलायबाय नङा होमब्ला दा बारा गोबाव गैला आरो 12-13 घन्टासोल'सै आरो जाय बिथांमोनहा इलेक्सन दारायदों बिथांमोनहाथ' देर थाखा फास सिखा मोनलानानै दं बे नङा होमब्ला दा जिखुनु मोननांगोन आरो मोनखागोनबो आरो दिनै हरसेयाथ' मानि उन्दुनो हानाय नङा आरो सोरबा सोरबा नङा होमब्ला गाइस दा जिखुनु गोबां मानि मा होनो फेस सालायगिरि बिथांमोन आरो ससियेल मिडिया क्रिएटरफोर बिथांमोन नङा होमब्ला ससियेल मिडियायाव ओरैबायदि मोनसे इलेक्सन रिजाल्टखौ लानानै दोहौ जादों आरो मानि सोरनाबा सोरनाबाथ' 100% देरहालाहैखाबाय आरो मानि ओरै गाहायावनो गैया मानि खालि 100%ल' देरहाहैयो दा मोनफ्रोमबो जुदि दोलोआ जुदि 100% देरहाहैयोब्ला होमबाथ' मा जानांगौ जाखो होमबाथ' मानि इलेक्सनानो गेलेनाङा नङा होमब्ला गासिबो 100% देरहायोब्ला दा सिन्था खालामनो गोनां आरो दा आङो माखासे ससियेल मिडिया क्रिएटरफोरखौ नुदों आरो माने इउ पि पि एलआ माने 14थायाव देरहालाहैनाय सोरबा 12थायाव देरहालाहैनाय सोरबा 13थायाव देरहालाहैनाय आरो बि पि एफआ 3 बा 2 बा 3 देरहालाहैनाय माने एगजिट पलखौ नुदों आरो ओमफ्राय मिनिनोबो ओंखारदों आरो आङो बे फाग्लाफोरनि खर' गाज्रिफोरनि माने अंख'आ बिदिनो गेसावजोब सानदों आरो आं गेसावाथ' गेसावखाथार रायजोफोर बे इउ पि पि एल दोलोआव माने बिराद खर' गेसाव मानसियासो दं नालाय दा बिदिनो अंख'फ्राबो 100आव 100% गेसावजोब आरो दा मिनिनो ओंखारो रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला जाथारै एगजिट पलखौ होनानै सोर फाग्लाया मिनिनो ओंखारो जानो नङा होमब्ला दिनै इलेक्सना माने 15था सिटआव जुदि 14 जन देरहाहैयोब्ला बै माखासेया मानि दारायैयानो मोजांसै नङा होमब्ला थाखा फैसा खरस खालामनानै खस्थ' खालामैयानो मोजांसै आरो नङा होमब्ला दा जिखुनु थायो माने बे खर' गेसावफोरनि अंख' जाहैबाय नालाय दा बिदिनो आरो दा बै समावबो बिथांमोनहा बि टि सि इलेक्सनावबो ओरैबायदि देरहानाय लादोंमोन बिथांमोनहा आइयै सेस फाग्ला मानि बि पि एफआ 6 जननिफ्राय 7 जनल' देरहागोन होनलाबायदोंमोन दा फाइनालि माने बोरैबारि गिदिंलि मानि मा जाखो इउ पि पि एलआसो 7 जनाव मानि देरहाबाय आरो दा जेनाखै बिथांमोना बिदि आरो रायजो राजा नोंथांमोन आरो बिथांमोना 2 देरहाबाबो 3 देरहाबाबो माने जेना आरो बिथांमोना खिन्थु जुदाफोरना जेनो बिराद फाग्लालै रायजो राजा नोंथांमोन आङो माने बिराद बायदिसिना माने रायनो सानो बुंनोबो सानो आरो मालाबा बे फाग्लाफोरजों सुथ्रुसो जागोनलै बे जाथारै दोलोखौ रायना मा मोननो साननानै आंबो भिडिअ'खौ मालाबा एसे खम जाबाय आरो रायजो राजाफोर माने भिडिअ' बानायनाया आरो नोंथांमोनहाबो मिथिगौ आरो बे जेननाय दोलो गोथै दोलोखौ माबोरै रायबाय थानो नङा होमब्ला जेरै माने बै गोथैखौ रायखां रायबाबो माने जेबो उन्नति जानाय नङा नोंहा फाग्लासियानसो होनजागोन आरो दा आंबो बिदिनो साननानै माने मालाबा माने कन्टेन्टखौ बांद्राय लाबोनाय जाला रायजो राजा नोंथांमोन दा फैगोन समाव इउ पि पि एलआ माने एसे मोजां रोखोमै जेननो थांगासिनो दं आरो मा होनो गुबुन फारसेजों ओरै माने नांगाल थरपनिफ्रायबो गोबां आइटि सेलफोर दं नालाय आरो गोबां माने मोजां ससियेल मिडिया क्रिएटरफोर दं नालाय बिथांमोनाबो होनदों आरो माने गोबांखौनो देरहानायखौ नुदों आरो बिथांमोनाबो माने मा रोखोम अंख' खालामदों आरो नङा होमब्ला दा आङो गाज्रि बुंनो साना माने बांद्राय अभार बुंब्ला माने मालाबा माने खोथाफ्रा माने खुनु माने भेलु होआ आरो माने बिनि बुंनायफ्रा ओरैबायदि होननानै भेलु खालामा आरो दा दिनै बयबो दोलोआ गावनि दोलोखौ माने बिराद देरहाहोनो थाखाय थाखायै फैसायै खस्थ'यै माने जेरैबो माने मा होनो माने खायदायै माने इलेक्सन दारायदों आरो नङा होमब्ला खायदा बोराय बाहायनानै नङा होमब्ला गाव गावनि हान्जाखौ देरहाहोनो दामानि बिथांमोनाबो देरहाया नङा देरहागोन आरो इउ पि पि एलआबो देरहागोन खय एकजन मानो नङाखौ होनो नङा होमब्ला दिनै बि पि एफ दोलोनि खायसे
सापर्टार बिथांमोनहा बुंदों माने 15थायाव 15था देरहाजोब्बाय होननानै बिसोरबो बुंलाबायदों आरो दा आं बेखौनो बुंगोन आरो गाज्रि मोननानै लाब गैया। दिनै हाजारखि मानि दोलोआ पावारफुल जायाथों मानो माने इसिबां देरहागोनखौ आं नुहुराखै आरो दा आंनि जेनाखि आं रोखा रोखा अंख' खालामनानै मोननायाव माने 10थानिफ्राय 11थासिमखौ देरहाहैगोनखौ आं नुहुरदों आरो दा नोंथांमोनहाबो गाबोननि दिनखौ नेबानो जाबाय। दा मा अंख'जों होनदों होनोब्ला नोंथांमोनहाबो बुजिगोन आरो जे जायगाफ्राव माने जेनगोन बे जायगाफ्राव माने केन्डिडेट हिसाबै जेनगोन आरो रायजो राजा नोंथांमोन। माने जाय केन्डिडेटफोरखौ रायजो राजाफ्रा फसायाखै बै केन्डिडेटखौ माने सरसोमनानै हरनायनि थाखाय माने बि पि एफ दोलोआबो माने खय एकथायाव जेनगोन आरो दा बे हयले खाथां। दा जिखुनु आं गाज्रि बुंनो साना माने सिमांखौ नुनांगौ नङा होमब्ला दा सिमांखौथ' नुखानांगोन सिमां नुबासो मालाबा माने बे बुहुमाव माने मोगथाङाव महर मोनो होननाय जायो आरो नङा होमब्ला। दा जेरै सिन्था खालामदो माने बै लैथोआव माने माब्लाबाबो माने लोरगि गैयाबा बे दिङाखौ जावनो हाया होननाय थायो आरो नङा होमब्ला माने बाथ्रानि बाव नङा होमब्ला। दा बिनिखायनो दिङाखौ जावनो थाखाय लैथोखौ बारनो थाखाय माने लोरगि थानांगौ आरो अब्लासो माने बारनो हायो रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला। दा बे रोखोम खोथाया फैदों आरो दा दिनै मोनसे हान्जाया बिराद गोख्रों जाबासो माने गाव गावखौ बै माने लैथोनि रुगुङाव बारलांनो हायो आरो दा बेखौ बुजायदों रायजो राजा नोंथांमोन। दा जिखुनु दुखु मोननानै लाब गैया नङा होमब्ला बि पि एफआथ' माने बुरजायाव देरहागोन ओमफ्राय इउ पि पि एलफ्रा माने बिराद गाज्रिनो जेनगोन आरो थारमाने बुंनोथ' गोसो गैला माने बि पि एफआबो मानि थाखाय माखासे खिनियाव जेनगोन बिनिबो गोबां माने बाथ्रा हाबनानै दं आरो बेखौ माने लाबोथ'नाय जानाय नङा माने उनफ्राव माने लासै लासैनो लाबोजागोन आरो बेफोरबायदि आरो दा दिनै बेखिनियावनो रायजो राजा नोंथांमोन दा गाबोननि दिनाव रंजादो मोसादो नङा होमब्ला जाय देरहायो जाय जेनैफ्रा माने बिसोरबो मोसाजायो आरो जेननायफ्राबो माने जायै लोङै फुरथि खालामनानै बे दुखु खस्थ'खौ मोसानायजों माने बावगारनो हायो आरो दा बिदि आरो रंजानांगौ बेफोरबायदि आरो जोंना नैबे 2 नं दतमा समस्तियाव माने बिराद गोख्रों दैदेनगिरि एम एल ए रबिराम नार्जारि सार आरो इडुकेसन डिपार्टमेन्टआव बिथाङा इ एम जानानै दं आरो दा आरो बिथाङा नैबे दानि बिधान सभा इलेक्सनाव माने बयनिफ्रायबो बांसिन भट लानानै बिथाङा देरहालांगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै बेखिनियाव दोनबाय नङा होमब्ला बाखिखिनि नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर थेंक इउ।